गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा MiG-21 उरां जाहाजनि जाब्रबथायाव सासे विं कामान्डारनि जिउ खहा जादों। MiG-21 उरां जाहाजनि जाब्रबथायाव सासे विं कामान्डारनि जिउ खहा जादों। राजस्थाननि जयसलमेराव ट्रेनिं खालामबाय थानाय समावनो MiG-21 उरां जाहाजा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाय जानायाव हार्षित सिन्हानि जिउआ खहा जायो। बे जाब्रबथाया भारत पाकिस्ताननि सीमा सेराव जादों होनना मोनथिनो मोन्दों। सासे नुगिरिया फोरमायनाय बायदिब्ला उरां जाहाजा हायाव गोग्लैयैनि सिगांनो गोजौ बाहागोआवनो अरजों खामग्लिजोबदोंमोन होनना मोनथिनो मोन्दों। राजस्थाननि गाहाय मन्थ्रि अशोक गेहलतआ बे जाथायनि सायाव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा बुंदों दि बेबायदि दुखुनि समाव अरायसम हार्षित सिन्हानि नखरजों दंफायो होनना फोरमायो। नैथि खौराङाव दं जोंहा नगाव पुलिसा नंखाय सना फालांगिरिफोर हमदों। नगाव पुलिसा केन्दुगुरि हाइबारगावआव साब्रै नंखाय सना फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। नंखाय सनाजों लोगोसे गासै 2,18,000 रांनि केसबो बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरा जादों लखिमपुरनि महकुली जायगानि आतिकुल इस्लाम, लखिमपुरनि महकुली जायगानि मोहम्मद नाजिम उद्दीन, लखिमपुरनि महकुली जायगानि सिराज इस्लाम आरो लोगोसे उत्तर प्रदेशनि बुलन्दशहरनि अशोक कुमार होननाबो सिनायनो हादों। थामथि खौराङाव दं जोंहा माखासे गोनां खामानिखौ लानानै आसाम केबिनेट जथुम्मायाव गुवारै सावरायलायदों। आसाम केबिनेट जथुम्मायाव गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया माखासे गोनां हाबाफारिखौ लानानै माखासे गोनां आयदानि सायाव सावरायलायदों। सरकारनि साख्रि मावग्राफोरनि मुलाम्फा, आजिरा मोननाय अंगनाबादिनि मावसुमाफोरनि मुलाम्फा, आजिरा मोननाय सान्थ्रिफोरनि संरैखाथि, मोब्लिब गोहोखौ जगायना होग्रा मावसुमा आरो गुबुन गुबुन माखासे गोनां आयदानि सायाव सावरायलायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ गावनि टुइटारनि गेजेरजों टुइट खालामना फोरमायनायाव मोनथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दं जोंहा रैखाथि सान्थ्रि हान्जाया सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला रैखाथि हान्जा आरो पुलिसफोरा जथायै आरोबाव जम्मु एन्ड काश्मीरनि शौकियानि सौगम ओनसोलाव मैयानि फुंबिलि समाव बेंखननानै खना खनला सिग्रोमो आरो उदखारिफोरा गावसोरनि फारसे रैखाथि हान्जाखौ फैबाय थानाय नुनानै गुलि गावो। आरोबाव बिनि उनावनो रैखाथि हान्जाया फिनजाथाय महरै गुलि गावो आरो सानै उदखारिफोरनि जिउआ खहा जायो। बिसोर सानै उदखारिफोरखौ लास्कार इ ताइबा होनना मोनथिनो मोन्दों। बिसोर जिउ गोमानाय उदखारिफोरखौ साजद आहमेद शेख आरो राजा बिसाइद याकुब होनना सिनायनो हादों। बाथि खौराङाव दं जोंहा आसाम सरकारा फोसावदों गोदान SOP। कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै आसाम सरकारा मैया फोसावदों गोदान SOP। हरनि 11:30 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम सोलिबाय थागोन कारफिउ। हरनि 10:30 रिंगानिफ्राय दखान फालांगि फसंथान गासैबो बन्द थानांगोन होनना फोरमायदों आसामनि हेल्थ मिनिस्टार केशव महन्तआ फोसावना होदों। नाथाय 31 दिसेम्बर खालि हरनि समाव कारफिउ थानाय नङा होनना फोरमायदों। मानि थाखाय कारफिउ थानाय नङा बेखौ मोनथिनो मोननाय जायाखै। द'थि खौराङाव दं जोंहा डिमाकुसियाव खुंगा 27थि बड'लेण्ड ताइक्वान्डु चेम्पियनशिप बादायलायनाय खुंगोन। खुंगा 27थि बड'लेण्ड ताइक्वान्डु चेम्पियनशिपआ बेरगावनि डिमाकुसि स्टेडियामाव फैगौ 22, 28 आरो 29 दिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। मैया बड'लेण्ड ताइक्वान्डुनि एस'सिएशननि मासिगिरि थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया 27थि बड'लेण्ड ताइक्वान्डु चेम्पियनशिपआव बड'लेण्डनिल' नङा आसामजों लोगोसे मेघालय, सोनाब बेंगलनिफ्रायबो गोबां बादायारिफोरा बाहागो लागोन आरो बेखौ जाफुंसार खालामनो बानजाय आफादा साखाफारा जाबाय होनना बुंथिदों। जुदि नोंथांमोना नायनो गोसो गुदुंब्ला थांनानै नायहैनो हागोन। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।